दसे जिरायथ'नोसै आं मेंसोबाय खामानि मावै मावै। मालाय खैना मेंबाय ना मायो? औ आब' दसे जिरायनि र' मेंनाय मोनसोबाय। मेंखागोन गावगाया दहायनिफ्रायनो खामानि मावगासिनो। खैनायानो एथ'ग्राब खामानि मावबालाय बोरै जानो दसे जिरायाखै। ओमफ्राय मा बर गोदाना मा खबर? फन हरदोंना हराखै? खबर लादोंना लायाखै? लायाखैयानो र'। आयौ मानो लायाखै गाबोननो हाबा? लानि र'। दे ला। बियाबो मालाय बेस्थ' खोना। औ आब' बिदिनोथ'। दे नों जिरायथ'नाय मानसिफोरनो साहा हैनि र' आङो। सानैसोनो साहा होनो दंबावो। दे आब' है थां। अनजालु गुमैयालाय? बेबो माबा माबि मावगासिनो। गुमैयाबो मावगासिनो मैयानिफ्रायनो। मावखानांखागोन। बिगुमै नालाय सासेल' बिगुमै बे मावना होआबा सोर मावना होनो। दे होमबा नोङो जिरायथ'नाय आङो साहा हैनि र'। दे होमबालाय। लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसो नुजाफैलायबाय। मानो होनबा दासान्दि गायनाय फुनायनि दिन नङा होमबा लोगोफोर। आंबो गायनाय फुनायावनो बेस्थ' दंथ'योमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय गायखांनायनि उनाव फुखांनायनि उनाव ओरैबायदि आथिं आखाइ सिं साना दङमोन ना लोगोफोर। मोजाङैनो थाबायनो हायाखैमोन आरोना लोगोफोर। ओरैबायदि साना दङमोन ना लोगोफोर मोदोम गंसेया। सानथामसो मोजाङै थाबायनो हायाखै, मोजाङै जनो हायाखैमोन आङो। ओमफ्राय दिनैबोसो एसे साना दङ आंनिया। माने दासिमबो साना दङ आरोना लोगोफोर आंनिया। मोजाङै हामनानै थायाखै। हेलौ, आंसो फन हरनो नागिरदोंमोन नोंनो। माथो खबरानो गैया। जोबोर बेस्थ'थार नामा दिनैलाय? औलै सना दिनै जोबोद बेस्थ'। आलासिफोरबो फैसोदोंना। टाइमखौनो मोनाखैमोन, नै दासो टाइम मोनबायसो। ओमफ्राय नोंहा मा टाइम मोनदों? खामानि मावाखै नामा दिनै? खामानि मावै मावै आथिङानो सालायलांबाय आंहा। दसे जिरायथ'दों र' आङो। नोंहालाय मानोथ' इसेबां खामानि मावनांगौ आथिं सालायनाय गाबोन हाबा? नोंस्रा मालाय मादैमोन दङ, आब'मोन दङ, बिनानावमोन दङ। बिसोर मालाय मावगोन ना, नोंलाय मानो मावनांगौ इसेबां? मावालासिनो माबायदि थानोनो हाया आङो। दे मावनांला जिराय। आरो बिदि होननानै गाबोनबो मावनाङा आरो। गाबोनथ' आरो हाबा, आथिं साना थाबा मा जागोन? जागोन दे जागोन, मावा। दे होमबाना आङो बाहेरायाव नायहैनि र'। खामानि मावग्राफोरनो साहा होदोंना होआखै नायहैनि र'। होगोन दे होगोन, नों दसे जिराय। लाइमोन आब'आथ' होगोन होनना बुंदों र', होगोन होननानै थांदों। थेवब्लाबो खेबसे नायहैबावनि र'। खोबसो माखौबा दलद थानो सुखुआ आरोना नोङो। थेवब्लाबो नायहैनि र'। दे थां होनबालाय। दा सम मोनबा खालामगोन दे। दे। आयु माथो बोथोराबो बोरैबासो। गाबोन अखा हायाबा हामगौमोन। अखा फैना होबा सेस। हानाङा दे इसोर, बे साननैसोआ हाथ'नांला। थांनि र' बाहेराव नायहैनि सोरनो साहा होदों सोरनो होआखै। थालांनोबो हानाय अबावबा। मोस्रोमा मा खालामबाय दङ? माथो मानसिखौनो नुवाखै। मोस्रोम, मा साहाखौनो फुदुङाखै? आयु नायहैनि र' आं खेबसे। आब'आथ' साहा हैनो होननानै थांदों र'। साहाखौनो फुदुंना फुदुङाखै। आं गैयाबा जायालै। मोस्रोम, आफायाबा हुस फैबायना फैयाखै? फन खालामनि र' आंनो। माथो फन खालामगोन होननायानो दाबो खालामला। हुस फैबा फन खालामगोन होननाया। हेलौ नानि। आदा मा जाखो? आफाया हुस फैबायना फैयाखै? फैबाय दे। आफाया हुस फैबाय? नंमारगौना आदा? औ फैबाय। आफाजों रायज्लायगौमोन आङो आदा। रायज्लायनो हागोन ना? दालाय अबाव रायज्लायनो हानो नानि, दा हाथ'नाय नङा दे। एसे लाइनाव फैग्रोथों मानसिया। माने हुस फैनायाथ' फैबाय, थेवब्लाबो माने एसे लाइनाव फैबावनो दङ। टेनसन खालामनांला दे नानि, हामगोन। हामखाबायानोबा हुस फैबायानो। आइथिंआसो एसे बोरैबा जाना थाबाय आरो। मा? आइथिंआ माने मा जाखो आइथिंआ? माने आइथिङाव बांद्राय दुखु मोनदों ना? मोजाङै थाबायनो हाथ'नाय नङा मानसिया। थेवब्लाबो हामलांगोन दे, लासैनो हामलांगोन। आफाया जुदि एसे मोजां जायोबा आंखौ फन हरनो होबानो जाबाय आदा। दे जागोन दे, दा मानसिया मोजाङै रायज्लायथ'नो हायाखै। दे दायो आंखौ फन हरनो होबानो जाबाय। औ दे। इसोरनि अननायाव आफाया हुस फैबाय दे। दासो गोसोखौ एसे स्रां मोनबाय आं। थेवब्लाबो आइथिंआ मा जानानै थाखो आफानिया? आइथिंआबो थाबैनो हामबा मोजां जागौमोन। मा जाबाय थाखो जोंहानि न'खरा? मा जाबावगोन? जमुना आब', मायाव बिखि आगै?
जुन आब' नों गाबदों? आब' नों मानो गाबदों? खर'आ साबावबाय नामा आब'? लोमजालायबाय नामा नों आब'? बेखि आगै जोंहानि न'खरा मानो बेफोरबायदि जाबाय दङ? मानो एथ'ग्राब आलाय सिलाय जाबाय दङ? मानो? मा जादों आब'? मा जादों? मायबाफोर जाबावदों नामा आब'? औ आगै आफाया दिनै एक्सिडेन्ट जादोंमोन। मा? एक्सिडेन्ट जादोंमोन आयंआ? ओमफ्राय दा मोजां जाबायना जायाखै? हामबायना हामाखै? गोसाथार जादों नामा एक्सिडेन्टआ? गोसायानो जादोंमोननो। हुसानो फैयाखैमोन। ओमफ्राय नै दानि बावैसो हुस फैदोंनो। थेवब्लाबो दा आथिङासो मा जागोन जेबो गेरेन्टि गैया। आथिङाव जोबोद दुखु मोनदोंनो आफाया। दाबा आथिङा हामगोन ना हामला बेखौसो जोबोद सिन्थाबाय दं आं आगै। हामगोन दे आब' लासैनो हामगोन। दालाय एसेबां थाबैनो अबाव हामनो? हामगोन दे। मोनथिला आरो हामगोन ना हामलाबा। मानोबा बेफोरबायदि जाबाय दङ जोंफोरनि न'खरा? मानोबा? आइयाबो एक्सिडेन्ट जाना थैबाय। नाफायाबो गोमाबाय। आरो अनसायाबो गोमाबाय। नै आरो दा आफाया एक्सिडेन्ट जाबाय। मा जामारदों? बेनोथ'लै आब' मा जामारदों? आंबो सानबाबो सानख'नोनो हाला आब'। थांना थानोनो गोसो गैला आं आगै मिथिगौना? गोसोआथ' आंहाबो गैला आब'। नाथाय मा खालामबावनो थैनोबो हाया। आरो इसोरफोराबो बुथारनाबो लाङा माथो। बेफोरबायदिनो थानांसिगोन दे आरो दुखुनि गेजेरावबो। आंथ' हराव सानफ्रोमबो अनसायखौ गोसोखांबाय थायो आरो नाफेखौबो गोसोखांफ्लांबाय थायो। आंबोलै आगै बे नाफेयाबो सोरखौ गोसोना लाखो? सोरजों थांखो? जान्दै बेनि न'आवसो रांखिनि जोंफोरखौसो रायनो हायोमोन। नाथाय दा अबाव सोरखौ गोसोना लाखो बियो? सोर सैतानखौ गोसोना लाखो बियो? फानजाबाय खोनालै आगै बेबो। नङाबालाय बियो सानसेबाबो खबर लागौमोन ना जोंफोरखौ लायाबाबो आइखौ लागौमोन। आइयाबो बोरैबा जाथारबाय मानसिया। बेनिखायनोथ' आङो आफानि एक्सिडेन्ट जानायखौ खिन्थायाखै। आगै नोंबो खिन्थानाङा दे। आइया फाग्लि रखम जागोन। आइया टेनसनखौनो लाख'नो हानाय नङा। जागोन दे आब' खिन्थाया आङो। दुखुआनो जोबला सुखुआनो फैनो रोंला माथो। आफानियाबा दा आथिङा हामगोन ना हामला? आफानि आथिङा जुदि हामाबा मा जागोन देनाय आगै? हामगोन दे आब' हामगोन। मिथिला आरो। दे होनबा टिल्लु गुमै थाथ'लायदो गाबोन फुङावनो फैलायनोसै। दे सेंग्राफोर गाबोन फुङावनो फै दे फैयालासिनो थानाङा। औ गासैबो फै दे रावबो फैयालासिनो थानाङा दे। जागोन दे फैयालासिनो थाया बाबरे आंथ' फुङावनो फैगोन। सेंग्राफोरा मा थांनो ओंखारबाय ना मायो? औ थांथ'लायनोसै दे बिबारि आब' गाबोन फुङावनो फैलायनोसै। दे होमबालाय लद्रा आगै गाबोन फुङावनो फै दे नोंसोरो गासैबो फैजोब। ओमफ्राय नोंसोर साहा लोंबायना लोङाखै? साहा होनाय ना दानि नोंसोरनो? औ होबाय लोंबाय नै लोंनानैथ' थांनो नागिरदों। दे होमबालाय गाबोन फैबानो जाबाय ना गासैबो फैजोबलै। जांग्रा आदा फै दे। हा? औ फैगोन दे फैगोन। फुङावनो फै दे आदा गासैबो फैजोब। औ जागोन दे। आंथ' दा गाबोन बोरै फैगोन नोंनि हाबायाव बेखौसो सानबाय दङ। मानोना आं नोंखौ बेसेबा मोथो मोजां मोनो बिबारि। गाबोन नोंनि हाबा। नाथाय आं गाबोन नोंनि हाबाखौ बोरै नायनो हानो बोरै सहायनो हानो आं सहायनो हानाय नङा खोनालै बिबारि। नोंखौ आं मोजां मोनमारोलै बिबारि। दाबो जुदि नों बयफ्रेन्डखौ गारनानै आंजों फैयोबा आं नोंखौ लागोन। आगोलनिफ्रायनो मोजां मोनखायो आं नोंखौ। उदैनिफ्रायनो मोजां मोनखायोमोन आं नोंखौ। आं जेब्ला क्लास 5मोन अब्लानिफ्रायनो नोंखौ मोजां मोनोमोन आं। दे होमबा बिबारि आब' थांसै गाबोन नुजासिगोन। दे नोंसोर हले गाबोन सानसेया थानांगोन दे। खामानि मावग्राफोराबो नोंसोरनि अनगा गैयि रखमानो दे। हाबायाबो फिसा जाबायना। हाबाखौथ' मानो एथ'ग्राब फिसा खालामखो आब'? आंलाय नोंनि हाबाखौ जोबोद गिदिरसो जागोन सानदोंमोन आब'। औलै आब' आंबो। मा होनना खिन्थानो बिसोरनो? जायबाबो आंनि हाबाखौ गिदिर जागोन सानदोंमोन। नाथाय आं आरो बै फाग्लानि थाखायनो गिनानै आं हाबाखौ गिदिर खालामासै। मा होननानै बुंनो आं दा? माबालै फंबायमोन दा आरो दैज्लां बोथोरबो ना आरो गायनाय फुनायनि दिन बेनिखायनो आं गिदिर खालामासै। आरो अखाखौ साननानैबो गिदिर खालामासै दैज्लां बोथोरखायनो गिनानै। हाबा खालिनो जुदि फदनो बारहुंखा फैना होयोबा मा जागोन होननानैनो आङो हाबाखौ गिदिर खालामनाय जायासै। नङाबालाय मानसिफोरखौ लिंगौमोन। नंगौ नंनाया। दे दाबो जेबो नंला दे
थाथ'दो होमबा आब' थांसै। औ दे थां। हाबा जामारसिगोन होनबा नोङो ना? औ आदा। दे मोजाङानो दे। बेबारि आं गाबोन फैनो हायाबो जानो हागौ दे, आंखौ गाज्रि मोननाङा दे। आयु मानो? माबालै आं माने आं खर'खौ बोरैबा मोनदों, खर'खौ माने लोमजाहां मोनदोंलै। गाबोन जुदि गोसा लोमजाफ्लांना होबा होमबानिया मा जागोन? आं फैयाबाबो गाज्रि मोननाङा दे बिबारि। आयु मुलि जा आरोहाय, मुलि जाबा हामगोन ना आदा। र' आंनाव लोमजानायनि मुलि दं, आं लायनि। मा होनना बुंबावनो आं दा? र' आदा आं मुलिखौ लायनि, नोंसानाव मुलि गैया खोना? मुलिखौ जाबाथाय हामगोन दे नोंनिया। दा नों लोमजाहां जानायावनो जाना ला, अब्लानिया नोंनिया हामना थागोन आदा। मा बुंबावनो दा जांग्राव। थां होमबालाय लाय, खिन्थु बबेबा टाइमाव आरो मुलि जाबाबो हामाना। जेनेबा हामबाथ' फैबाय दिनै, नाथाय हामाबा फैनाय जानाय नंला आरो। नों गाज्रि मोननाङा दे बिबारि। दे हामगोन दे गाबोनो, मुलि जाना थाबानो हामगोन। आरो जुदि मुलि जानायनि उनावबो हामाबालाय उफाय गैला आरो। गाज्रि मोना दे, फैनो हायाबाबो जेबो गाज्रि मोना आदा। आरो आङो मुलिखौ लायनि। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गाबोननिफ्राय मोजाङै गोलावै लाबोसिगोन आरो ना। जुदि जेबो प्रब्लेम जायाबा गाबोननिफ्राय मोजाङै लाबोसिगोन आरो ना। दिनै दोनथ'नोसै दे, नोंथांमोना गाज्रि मोननाङा। गाबोननिफ्राय मोजाङै लाबोसिगोन गोलावै। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो, नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन। थेंक इउ।